मोसानांगौ रंजानांगौ मोसानांगौ रंजानांगौ ओइ मेंसोबायसोलै दसे जिरायथ'नोसै बैसागु मोसागोननि एसे प्रेक्टिस खालामदोंमोनलै माथो मोसानोनो रोंथारा रख'रा आंलाय जानजियानो मावा खिबुफोराथ' मावो मावनाया नाथाय जानजियासो मावनो नागिरा लोगोफोर गासैनिसिमबो हेपि रंजालि बैसागु आं खिन्थु एबार मोसागोनलै बिराद मोसानो गोसो जादों आं थांनाय बोसोरावबो मोसायाखै बै थांगोन बोसोरावबो मोसायाखैमोन आं नाथाय एबार मोसागोन आं एसे मोसानायनि प्रेक्टिस खालामबाय दङमोनलै जानजियानो मावथारा एक मेंग्लिजोब्बायसो दसे जिरायथ'नोसै ओमफ्राय मालाय लोगोफोर मा भिडिअफोरखौ नायनानै लाइकबो हरा कमेन्टबो हरा खमसे खम लाइक मोनसेथ' हरनांगौ आरो लोगोफोर साबस्क्राइबबो खालामना ला जायबा साबस्क्राइब खालामना लायाखै नै बैसागु सफैलाय लांबाय फिथिखियानो दासिमबो जानो रोंला हाबा जानाय मोनबा दासिमहालागै गथ' गथाय देरलाय लांगौमोन मोसानांगौ रंजानांगौ मोसानांगौ रंजानांगौ बैसागु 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 ए उन्दैखि हायथुआलाय मोसागोन ना मोसाया माथो खबरानो गैया फैथाराखै बेहाबो बयफ्रेन्डजों थगायजानानै एकदम गोसोआनो बायग्लिजोब्बायलै खुसियानो गैथारला मानसियानो मा जाबावनोलै बेनिखायनोथ' गोसोथोलायनाय मोजां मोनलायनाय लाभफोराव आङो आगान होआलै नाङा आंनो गोसोथोनाय मोजां मोननाय नाङा आगोलसो बेफोरखौ मोसासोयोमोनलै उन्दै समाव मा जाबावनो उन्दै खालि माबाफोरखौ गोसोखांबाथाय बिराद मिनिनो ओंखारसैलै কি হব এই জীবনত गायदे नों मोसानो नागिरदों नामा एबारो औलै जोंसि बाजै मोसानोथ' नागिरदोंमोन एसे प्रेक्टिस खालामदोंमोनहाय माबा सिङानो मावा एसेबो मोसानांगौ बेनिखायनो मोसाबाय थानांगौ बेलेग डान्स रोङाबाबो बैसागु डान्सखौ रोंथारनांगौ औलै अम्बिखि हायथुआबा मोसागोन ना मोसाया खबरानो गैया माथो बिबो बयफ्रेन्डजों थगायजानानै मानसियानो फिउस थांबायलै बेनोथ' मालायबा हाबा जागोन सानदोंमोन बिमायाबो सना दालायदोंमोननो आया सना दानानैबो लाब गैला बिहा हौवायानो गुबुन हिन्जाव हाबा खालामबायबा बा गायदे एबारलाय मा बैसागु मोसानो नागिरदों नामा नोंलाय अ आंहा प्रेक्टिस खालामबाय दङ र' आदा आंना सिङानो इसेबो मावा ओमफ्राय बाजै नोंसोर मोसाया थायो बिसोरनि पार्टियानो थंगालि गोजासो हिन्जावफोरानो बिसोरनि पार्टिनि हिन्जावफोरखौ नायनोनो बायो आं बोरैबा थंगालि गोजा रिल्स बानायनाय माबा बानायनाय दाथ' आरो बैसागु मोसागोन ओमफ्राय खाना जाखालि दोखो दोखो लोंगोन गोबागोन थै बैसागुनि नामावलाय मोसागोन आरो खेबसेया दा बेखौनोलाय मा थंगालि जालायनांगौ मोसानांगौ रंजानांगौ है मोसानांगौ रंजानांगौ बैसागु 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 मोसानांगौ नाथाय मा बेलाय लोंनानै फेना थानाय गेटां आंलाय मालाबो फेखौ दे बेफोरबायदि आं लोंबाबो एसेल'सो लोङो लोंगोन एसेल' मोसायाबाबो जायो नोङो मोसानाङा नोङो लासिंसिंनो ओइ बे आदायाबो बाराद्राय दिन्थिथारोलै नोंसा आदायाना आंखौ दानिया एसेबो मोजां रावैनो माथो होला बिदिल' दे उनाव मोजां जालांगोन खोमा दे बाजै रामोनदाया आंनि फनखौ मानो रिसिभ खालामाखै फुंनिफ्रायनो हरगासिनो आङो दासिमबो फनखौनो रिसिभ खालामाखै आरो गावगायाबो उल्था हरफिनाखै मानोबा आं बोरैबासो मोनसोबाय मानो फन रिसिभ खालामाखै आरो उल्थाबो मानो हरफिनाखै बियो मैयाथ' बुंदोंमोन बियो दिनै खामानि मावनो थाङा होननानै नाथाय मानो रिसिभ खालामाखै ना उन्दुलांदों बियो दो फुंनिफ्रायनो बिहामजो अमा गोरानखौ मोजाङै दोनदोंना दोनाखै मावजिया माबागोनानो जालांगोन दोनदों दे आयै मोजाङै आयै आं रामोनदाखौ दहायनिफ्रायनो फन खालामगासिनो फुंनिफ्रायनो फनखौनो खेबसेबो रिसिभ खालामाखै ओमफ्राय आंनोबो हरफिनाखै उल्था मानोबा आं मोनथियाहाय आं हराखै उन्दुना दं खोमा माथो दिनै खामानि मावनो थाङा होनदोंमोन बेनोथ' खेबसेबाबोथ' फन खालामखायोना बियो फुङावनो आंनिखौलाय मानोथ' रिसिभ खालामदों दहायो जेनेबा आङो गाबोन फैगोन ना फैया होननानै खेबसे खबर लादोंमोन आदाखौ ओमफ्राय थांगोन होनना बुंदोंमोन माथो होमबालाय आंनि फनखौलाय मानोथ' रिसिभ खालामाखै आरो हरफिनाखैबो मोनथिला आरो दा आंजोंलाय माथो मोजाङै रायज्लायदों माबा आं फन हरबाय थाबा ओंखाम संदोंमोन आदाया ओमफ्राय आं सोंबाय गाबोन फैगोन ना फैया होननानै ओमफ्राय बिलाय बुंदों माथो गाबोन थांगोन ना थाङा मोनथिला होननासो बुंदों माथो मानोथ' गाबोन बिदि जालायखो आरो माथो मैया बुंदोंमोन समफोरनो थांगोन होननानै दा आङो सोंनो होननानै फन खालामबाय रिसिभबो खालामा गावगायाबो उल्था हरफिना मेसेज हरबाबो रिप्लाय हरा
मा जामारदोंबा? मायबा बुंदोंमोन खोमा नोङो बिहामजो रामोन्दाखौ? ओहो आं जेबो बुङाखै बेखौ। बेबोथ' आंखौ जेबो बुङाखै, आंबो बुङाखै। एसेबां मोजाङै मैया रायज्लायबाय। मानोबा? आं हरनायावथ' खेबसेयानो रिसिभ खालामदों आदाया। आरोथ' 15 मिनिटसो रायज्लायखादों आदाया आंजों। मानोबा रिसिभ खालामाखै दा? आंथ' बेखौ गाज्रि मोननाय बाथ्रा जेबोखौनो बुङाखै। नों हरनायाव माबाखौन खोमा, बेस्थ'मोन खोमा। थेवब्लाथ' बियो खेबसेबाबो हरनांगौना, हरफिननांगौना आंनो। मोनथिला आरो। र'नाय, आङो हरबावनि र', मानो रिसिभ खालामाराखै बियो आंनि फनखौ? आयै, थारैनो रामोन्दा आदाया लैथोसेखौ रागा जोंमारबाय। बिदिनो रागा जोङै जोङै माथो होआलासिनो थाबा, न'आव फैयालासिनो थाबा मोजां जागौमोनहाय। डाइरेक्ट होखारहरखाबाबो जायो आरो। आंलाय आरो मा बुंबावनो। दा नोंदि लैथोसे जानानै टिल्लुजों रायज्लायदों, ओमफ्राय टिल्लुआ नोंखौ लैथोसे सानबाय दङ आरोना? औ आयै। बिसोरो होमबा आगोलबो रायज्लायमारोमोन आरो सानैबो? औहाय आयै, औ, बिसोर सानैबो रायज्लायखुमाबाय थाखायो। आंनो खोनाथारदों, आंनो नुथारदोंबा। बिदिखायनोथ' आंबो रागा जोंदों बे बिहामजोखौ। मानो रायज्लायनांगौ, मानो रायज्लायबाय थानांगौ बे टिल्लुजों? दाबो रायज्लायबाय थायो आरो बिसोरलाय? दाबो रायज्लायबाय थायोबालाय होमबालाय नोंलाय मानोथ' रायज्लायो? नोंथ' रायज्लायाबाबो जायोना लैथोसे जालायनानै। माने मा होनो, आं नों बुजिनाय नङा दे आंनि प्लेनिंफोरखौ। जेनेबा आदाया फैगोनखाय रायज्लायाखै खोमालै मैयानिफ्राय। ओमफ्राय आदानोथ' दा दिन्थिथारनांगोन ना। बेनिखायनो आंनो लैथोसे जानानै रायज्लायबाय आरोहाय। नोंबो माबा मोनथिथारा सोंबाय थायो। बुजि मोनाबा मानो सोंबाय थायो दे? जिखि जाया बे लैथोसेया मा मोनबाय दङ टिल्लुजों? ओरैबायदि असभ्य, आंनि फिसा सानैनि जिउखौ धंस' खालामबाय बिसोर सानैया। मोजां सासे बिहामजो लाबोनांसिगोन। बे लैथोसे गाज्रि आखलखौ नांला आंनो। ओरैनोसो सायाव मोजां जाफ्लाना दिन्थिबाय दङ र'। बिथिंजाय सिं सिं ओरैबायदि आङो रायनो बुंनो गोसो जादोंना बिजुलि। र'लै आयै, बे सानैसो सिरि थाथ'ना, आदाखौ फैग्रोनो हो। मालायबा बर' प्लास मोना खम मोसागोन ना बैसागुआव एबारो। आंहासो गैया, मोसानोबो मोना मानोबो मोना। थांनाय बोसोरावबो मोसानो मोनाखैमोन। बै थांनाय बोसोरावबो मोसानो मोनाखैमोन। माने मोनसे जाबाय दंमोन ना जोंहाबो। बिसोरखौ मालाय खुसि खुसि मोसागोन ना, खाना जागोन, मा जागोन। मोसानो लुबैदों नोंबो? जेनेबा मोसानोथ' लुबैयाखै, माने ओरैनो थांनो लुबैदोंमोन आरो न'आव। आंबो एबारो न'आव थांनाय जानाय नङा। टिल्लुआबो हारसिं, बिनिबो सासे खैना नागिरनांगौमोनहाय। सोरबाफोर दङ नामायो? नोंनि लोगोफोर फैगोन नामायोबा टिल्लुजों? आजिखालि आरो खैना नागिरना मोननोबो एसे गोब्राब ना। औ बिदिनोथ' आब'। खैनाखौनो नागिरना मोना आजिखालि। आरोथ' टिल्लुआ हाबा जानायबावसो। दाबा फैगोन ना फैया? फैगोन, मानो फैया जानो आब'? टिल्लुआथ' बोरायाखैना, जोंनि सायबो उन्दै। आरो न'खौ नुबानो फैगोन। एबारो मोजां मोनबाबो जागौमोनहाय। बिजुलिजोंथ' बोसोरनैबो संसार जानो हायासै। बिजुलि बायदि हिनजाव नाङामोनहाय। आंहा एकदम गिखांनायसो मोनो दानिया। बांद्राय लभियाफोराबो मोजां नङालै नु। औ आब', लभियाफोरा मोजां नङाथ' र'। लभियाल' नङा दे, बे बिजुलिनि गोसोआनो मोजां नंखाया। औ, माथो बुंबावनो आरो। टिल्लुआ गावगायनि जिउखौ गावगायानो धंस' खालामना लाबायलै। एसेबां मोजाङैनो लैथोसेखौनो गोसोथोदों, बेखौनो लाबोनांगौ। दा मालाय बिसोर एसेबां मोजाङै संसार जागासिनो। भाग्यखौनो गैया होनना बुंनांसिगोन आरो आब'। रामोन्दाखौथ' आंबो मोजां मोनदोंमोन ना, नाथाय आं मोनासैयानो। बेनोथ'। बाजै, नोंनानावखौ दोनैना फैबाय आं। साननैसो थाबावनो होनांगौ नोंनि हिनजावखौ। हामानोथ' दोनैखो। थाबावनोलाय होदोंमोन, थायासैना। मालायबा बिसोरासो मिनि सोरां। आं नोंखौ मानो ना होनना बुंनांगौ दे, नों आंखौ प्रप'ज खालामफिननायाव। दासो बाबा आं बोरैबा मोनो। नोंसोर सानैखौ नुबादि बेसे बिखा खामो आंसो मिन्थिगौ। नाथाय आं सायावसो बिदि दिन्थिफ्लाया। जमुनायालाय आंखौलाय मानो बेफोरबायदि नायबाय थाखो? जोंनिथिंजाय मोसानो फैगासिनो। नों मोसायोमोन ना जमुना? आङो? औ, आगोल मोसायोमोन, नाथाय एबारो बोसोरथामानो जाबाय दे मोसायासै। माने थांनाय बोसोरावबो घटनायानो जोबाना जोंहाबो, ओमफ्राय दाबो एबारबो मोसानो मोनासै। दे माथो बुंबावनो, आरो उनाव मोसानो हागोन दे। मोसानो फैगासिनो, आं थांसै र'। नोंसोरा नायबानो जाबाय मोसानायखौ। औ दे। मालाथो थांगोन आबो न'आव? नायनि र' माला थांनाय जायो, जेखिजाया बे साननैसोआ थांनाय जानाय नङा। आं न'आवबो थांला। सानदोंमोन आं न'आव थांगोन होननानै, नाथाय थांला आङो।
बिखा गावदों आंहा दुखु मोनदों आङो नोंसोरसो साला आंखौ बेफोरबायदि आंखौ खालामगासिनो ना लैथोस्रि नोंखौ बेसेबा फोथायोमोन आङो नाथाय नोङो आंखौ मानो बेफोरबायदि खालाममारखौ कथक मिनि खुसि रंजा खुसि आङो गाबोन न'आव थांनो नागिरदोंमोन नाथाय नोंनि बेफोरबायदि आखलनि थाखाय आं न'आव थांनो गोसो गैला नोंखौ एसेबांबो सालु होनना सानाखैमोनलै आं लैथोस्रि नोंखौ जाम्बि बायदि सानोमोन आं हाजार फरायबाबो हरबाय था नोङो आंखौ हाजारखि फन हरबाय थाया मानो लैथोस्रि आं रिसिभ खालामा दुखु मोनदों आङो नों आंखौ मानो बेफोरबायदि खालामनांगौ हा नों जुदि टिल्लुखौ जुदि बावनो हायामोनबा आंजों मानो हाबा जानो राजि जानायमोन आगोलो मोजां मोनोमोन आरो दाथ' नों बेखौ बावनांगौना दा नों आंजों हाबा जाबाय बेसेबा खुसि खुसि थांनो नागिरदोंमोन गैला थांला आङो बाबाय थांला आङो बायफ्लेजोब्बाय आंनि गोसोआ लैथोस्रि सना नों आंखौ मानो बेफोरबायदि खालामनांगौ आं थानायावनो नोङो टिल्लुजों रायज्लायगासिनो नों टिल्लुजों फैनो ओंखारदों आं नोंखौ जेबो रायनायानो थाङा आइखौ बुनोनो थिना आङो नों थेवब्लाबो टिल्लुखौ मा होननानै लागायना होदों आंनि फारसे एसेबां गाज्रियै मा इसेबो बोरैबा मोनाखै होमबा आंनि फारसे एसेबां गाज्रि लागायना होनो नोङो दिनैसिमहालागै आं नोंखौ आखाइ होफेराखै रायफेराखै नों आरो आंखौ दिनै बेफोरबायदि बुंनो फैदों हा लैथोस्रि मा बिखाजों नों बेफोरबायदि बुंखो आंनि फारसे एसेबां गाज्रियै दिनै बिजुलिनि थाखायसो मोनथिबाय नोंथ' आंखौ नागारना थांनो नागिरबाय टिल्लुजों खारसनहैनो नागिरदों आंखौलाय मानोथो नागिरबावदों एसेबां थांनो गोसो जादोंबा बादा होआ दे आं बादा होआ रावखौबो नों जुदि आंजों थानानै आंजों संसार जानानै जुदि एसेबो गोसोखौ सान्थिखौनो मोनाखैबा जुदि नोंनि गोसोआव एसेबां असान्थि दङबा थांबानो जाबाय रावखौबो बादा होआ आङो रामोदा मा जामारखो नोंहा हो आं एसेबां बार फन हरबाबो नों मानो रिसिभ खालामा आरो उल्थाबो हरफिना मा जामारखो नोङो आं हमनोनो हाला ना आङो नोंखौ मायबा बुंदोंआनो ना आं नोंजों नांज्लायदोंआनो ना नों आंखौ मायबा बुंदों जेबोथ' जालायाखैमोन जोंफोर मैया नाथाय नों दिनै आंनि फनखौ मानो रिसिभ खालामाखै मा गाज्रि मोनदों नोङो दिनैनि दिनाव नों आंखौ बेफोरबायदि खालामबाय नोङो रामोदा आं जोबोद दुखु मोनदों आङो सानदोंमोन नों दो उन्दुलांदों होननानै नाथाय बेफोरबायदि नङा बिजुलिया खेबसे फन हरनाय लोगो लोगोनो रिसिभ खालामदोंनो आरो 15-20 मिनिटबो रायज्लायदोंमोननो नाथाय आंनि फनखौ मानो रिसिभ खालामाखै नोङो उल्थाबोथ' हरफिननो हागौमोन ना खमसे खम खेबसेथ' रिसिभ खालाम खेबसेथ' हर नोङो दिनैनि दिनाव बेफोरबायदि खालामनाङा आरो मा जालायखो आरो गाबोन थांगोन ना थाङा मोनथिया बुंनो हाया मा बुंनाय जाखो बेफोरलाय मैयानो एसेबां मोजाङै बुंबाय समफोरनो थांगोन होननानै दिनै मा जालायखो आं मा खालामखो दे नोंखौ रामोनदा दे बेफोरबायदि खालामनाङालै आं जोबोद दुखु मोनो सानसेबो आंखौ बेफोरबायदि खालामफेराखैमोन नोङो सिगां नोंनो खबर लायो आंखौ सानसेयावथ' खमसे खम सानाव खेबथामबाबो नों फन हरो नोङो फुङावनो सिखारनानै खेबसे हरो आरो डिउटियाव थाबाय थाबाबो नोङो सम मोनबानो आंनो हरो आरो बे टाइमावबो नोङो हरो ओंखाम जाखांनानै दिनैथ' आरो नोङो खामानियावबो थांबावाखैसो मा जाहोनाव नोङो आंनो फन हराखै रामोनदा प्लिज नोङो आंनो खेबसे फन हर रिसिभ खालाम हरबाबोथ' नोङो रिसिभखौनो खालामखाया बेफोरबायदि खालामनाङा आंखौ आं दुखु मोनो रामोनदा मोनसाबबाय दे न' गुमारि नाखौ औ आनै मोनसाबबाय जेखाया जुदि बायला नङामोनबा आरो मोनबावगौमोन आनै नाया उथिला दे थांसे थुदो जासिगोन बोथिसे मोनबायानो न' आनै बेलाय मोनबायानो माथो फिसाबो मासे मोनबावलायदोंसो थुदो जाबाय बेखौ ना दायो मोजाङै नोरसिं बिलाइजों एवनांसिगोन एवनाय माने जानाय थावबो गैया ओरैनो रुदबना दोनसै ना सामब्राम गुफुर आरो हाइजें होनानै नोरसिं बिलाइ माबानानै रुदुबबाथाय गोथाव जागोन सामब्राम गुफुर दंना गैया नै सामब्राम गुफुरा दरसे नामा दं खोमा दे हाइजेंआबो दरसे नामा दङ थावासो गैयाना दे थाव गैयाबाबो जेबो नङा दे हाइजें आरो सामब्राम गुफुरजों नोरसिं बिलाइ एसे होनानै रुदुबबानो गोथावथार जागोन बे खरिखौसो लोगो मोनलायबाय फुजाथ्रानो दै खरि दानो दैयाव नख्लायना होनो नामा नख्लायनानै एकदम दैयाव गोबाव होनानैसो बुथारना दोनसै लुबैयो आं दा बेखौ
ओइ खानजं बिसोर सानैया थांग्रोथोलै एकदम बे गब्लि खरिखौ नुबानो रागा थिर थिर जोङो आं मिथिगौ ना बिसोर थांबाथाय सानसै थौ सामब्राम बिसोर थाबालाय मा जायोखाय नोंबोदि सासे मानसि नोंखौ सिरि सिरि गोसथुखुमायो होननायखौनो नोङो एसेबां रागा जोंनो ओंखारबाय होमबा बियो मा मानसि नङा नामा खरिबाबोथ' बिबो सासे सिख्ला सासे मानसि दौद मानसिबाबो खरिदो बियो मानसियाव गोलैया मानसिखौ नुबा नायनोनो हाला आं दा बांद्राय देखायबाय थादों दे नों जांग्राव गावखौनो गावखौ हिर' सानलायदों खोमा हिर'आनो आङो हिर' बिसो जिर' बेफोरबायदि जिर' सिख्लाफोराना आंखौ फसायखुमाबा आं बिराद रागा जोङो ओइ नोंनिया बांद्राय थौ सारिनोसै ना मोनजानाय बायसि मोनगोनलै खानजं आदा जे साननो नागिरदों नोंसोरो नुवाखै नामा जे साननो नागिरदों ना मा साननो नागिरदों नोंखौथ' सोङाखैना आं जांग्राव नों मानो रागा जोंदों मानो सोंनांगौ नोंलाय जोंना सानो फैदों फैयाखै आंथ' नोंखौ सोङाखैना आं खानजं आदाखौसो सोंदों जेखौ सोर लादों आंसो लादोंना आंखौसो नोङो माथो होनो लुबैबाय दङ आरो ना नोंनि गोसोआव आंनि थाखाय मा दाबो मायबा मायबि दङ नामा खबरदार आंखौ सिरि सिरि गोसोथुमाबाय थानाङा दे नों खरि मानसि जानानै ओइ जांग्राव नोंबो मा आंखौसो सोंदों दे गब्लिया नोंखौ सोङाखै आरो दे सोंबायानो दे मा दाय जाखो नोंहालाय औ ना साननो फैदों र' जोङो गब्लि नोंसोरबो गुरदोंमोनबा मोनदोंना मोनाखै एसे मोनदों खानजं आदा नोंसोरबो मोनगोन खोमा दे सार जोंफोरबो थांसै थौ गुमारि थांसै दे थां ओइ जांग्राव नोङो गब्लिखौ मानो खरि खरि होननानै लाजि फोनांबाय थायो हा दुखु मोना नामा बियो जोंफोरबायसि मानसिसोब्रा बिबो दुखु मोनो हामालै बेफोरबायदि बुंबाय थानो बिनि जायगायाव जुदि नों जानाय मोनबा मा जागौमोन हा नोंबो दुखु मोनगौमोन आरो बेखायनो मालायखौ बेफोरबायदि खरि मायबा मायबि होननानै नोङो माबाबाय थानाङा आरो बिलाय नोंखौ फसायखुमायोसो नोंखौथ' बियो प्रपस खालामाखैना बा नोंनि उनथ' गिदिंबाय थायाखैना नोंखौ जबरदस्तिथ' खालामबाय थायाखैना थेवब्लाबो रागा जोङो आं मानसिखौ नुबानो नाख्लायगासिनो नाख्लाय होनोसो लुबैदोंमोन आं नाखौनो गुरनो हाया बियासो आंखौ गोसथुखुमायो मिनि थांगोन ना आं लांबाथाय बियो फै थैबाबो नांथारालै आंनो गब्लिखौ दै मानसिखौ बेफोरबायदि जोमोदै गारलायनो मोनो नामा हामा ओइ नै नाया सानोबो सार बांद्राय गियान फोरोंबाय थानाङा नोंबो